खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो आसामनि जानो गोनां साख्रिनि एग्जाम जेरै आसाम पुलिस, ABUB आरो ADREफोरनि थाखाय फैथावना GK/GSनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो बेबायदिनो फैथावना सोंनायनि फिननायखौ मोनबाय थानो लुबैयोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, भारत नागार सोमावसारनाया माब्ला जाजेन्दोंमोन? अपसनाव दं A 1942, B 1917, C 1947, D 1826। बिनि थार फिननाया जाहैबाय A 1942। नैथियाव दं, हर्नबिल फोरबोखौ गाहायनि बबे हादरसायाव फालिनाय जायो? अपसनाव दं A अन्ध्र प्रदेश, B नागालेण्ड, C मेघालय, D छत्तीसगढ़। बिनि थार फिननाया जाहैबाय B नागालेण्ड। थामथियाव दं, सा-सानजा भारतआव बबे रायजोखौ हाबलांग्रा लामा होननानै बुंनाय जायो? अपसनाव दं A मणिपुर, B अरुणाचल प्रदेश, C आसाम, D त्रिपुरा। बिनि थार फिननाया जाहैबाय C आसाम। ब्रैथियाव दं, गाहायनि बबे मोनसे सुबुं फोलेरा अन्थाइ मुगानि नङामोन? अपसनाव दं A क्र'मेगनन, B हम' हेबिलिस, C सुमेरियान, D जाभा। बिनि थार फिननाया जाहैबाय C सुमेरियान। बाथियाव दं, गाहायनि बबे मोनसेया मेस'पटामियान सोदोमस्रिजों सोमोन्दो गैयामोन? अपसनाव दं A बेबिलनियान, B टाइग्रिस, C गोजावनाय बागान, D फाराव। बिनि थार फिननाया जाहैबाय D फाराव। दथियाव दं, फारस दिपआ बबे जायगायाव दं? अपसनाव दं A तुर्की, B इराक, C आलेक्जेन्ड्रिया, D इजिप्ट। बिनि थार फिननाया जाहैबाय D इजिप्ट। स्निथियाव दं, आसामनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया सोरमोन? अपसनाव दं A गपिनाथ बरदलै, B तरुण गगৈ, C सैयद मुहम्मद सादुल्ला, D तरुण राम फुकन। बिनि थार फिननाया जाहैबाय A गपिनाथ बरदलै। दाइनथियाव दं, मिज'रामनि आगुनि मुङा मामोन? अपसनाव दं A नागा हाजो, B नेपा, C कामरुप, D लुसाइ हाजो। बिनि थार फिननाया जाहैबाय D लुसाइ हाजो। गुथियाव दं, बुहुमनि मादाव थौसिन लैथो हाखर मेरियाना बबे लैथोमायाव दं? अपसनाव दं A भारत लैथोमा, B सा लैथोमा, C प्रशान्त लैथोमा, D आटलान्टिक लैथोमा। बिनि थार फिननाया जाहैबाय C प्रशान्त लैथोमा। जिथियाव दं, बुहुमनि बबे जायगानिफ्राय सानाव हाथरखि नुहुरो? अपसनाव दं A हेमाक्रेस, B हलिउड, C ग्रीनलेण्ड, D टुन्ड्रा ओनसोल। बिनि थार फिननाया जाहैबाय B हलिउड। जिसेथियाव दङ, गोदोनि मा फोरबो फालिनायनिफ्राय आथिखालनि मुंदांखा अलिम्पिक गेलेनाया जाखारबोदोंमोन? अपसनाव दं A डाइनसास, B अलिम्पिया, C बृहस्पति, D पान हेलेनिक। बिनि थार फिननाया जाहैबाय D पान हेलेनिक। जिनैथियाव दङ, बुहुमनि बबे हादराव साना सिगांसिन ओंखारजेनो? अपसनाव दं A हेमारफेस्ट, B जापान, C आमेरिका, D इंलेण्ड। बिनि थार फिननाया जाहैबाय B जापान। जिथामथियाव दं, गाहायनि बबे बान्थाखौ भारतनिफ्राय होनाय जायो? अपसनाव दं A अस्कार, B अर्जुन, C बुकार, D नबेल। बिनि थार फिननाया जाहैबाय B अर्जुन। जिब्रैथियाव दङ, जयमती फिल्मआ आसामनि सिगांसिन सावथुन, बेखौ सोर दिहुनामोन? अपसनाव दं A बिष्णु प्रसाद राभा, B ज्योति प्रसाद आगरवाला, C भुपेन हाजरिका, D गपिनाथ बरदलै। बिनि थार फिननाया जाहैबाय B ज्योति प्रसाद आगरवाला। जिबाथियाव दङ, आसामनि सिगांसिन दिहुनजानाय खौरां बिलाइनि मुङा मामोन? अपसनाव दं A आहबान, B बिजुली, C अरुण'दय, D आसाम ट्रिब्युन। बिनि थार फिननाया जाहैबाय C अरुण'दय।